नोंथांमोननि गेजेराव आं दिनै दोंसे शायरि भिडिअ लानानै फैदों। शायरिखौ लिरनानै हरदों जोंसार बर', डिस्ट्रिक्ट कार्बि आलं। दानिया फैदो बिथांनि शायरिखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। सना, नों मोनथिगौ ना? स्रां स्रां अखोरां बेसेदि नायनो समायना, स्रां स्रां गोसो बेसेदि गोथार। सना, अनज्लायनायनि खुन्दुं दोंसेजों जों सानैनि जिउखौ सुजाबना लानांगोन। नोंनि मोजांनि थाखाय आं हाजार बार बुंगोन, नोंनि मोजांनि थाखाय आं गासैखौबो सानगोन। नोंखौ अननाय आरो मोजां मोननायाव गोरोन्थि नुदोंब्ला सना, नों गोरोन्थिखौ फोरमायनांगोन। नोंल' आंखौ फोथाय सना, आं नोंजों अरायबो थागोन।